दानफायदों आरो दानफायदों दासिमबो नागाराखै बिफां दानफायनाय। हाग्रा बिफाना गैया जेबो उदिस। वाइल्ड लाइफ सेंचुरी बेंखनाव थानाय साल बिफां दानफायनाया थाद'नाय गैयै सोलिबाय थादों। दंफां दानफायनायनि गोहोमनि फारसे दासिमबो सांग्रांथि जायाखै सुबुंफोरा। गोथां बिफां दानफायनायखौ होबथानो हायाखै हाग्रा बिफाना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनाया थाद'नाय गैयै सोलिबाय थादों। ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बावखुंग्रिनि समायना मिथिंगा बिफां लाइफांफोरखौ दंफां सिखावफोरनिफ्राय संरैखाथि होनांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ खावलायहरदों। बावखुंग्रि जायगा एरिया हिसाबै दा बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो नागिरदों। दिनै बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद शिब सार आरो लोगोसे जोंना हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारीखौ दा जोंनि नैबे बावखुंग्रि हालामाव साल दंफां लाइफांफ्रा जोबस्रांलांगासिनो, बेफोरनि थाखाय जाहाथे एसे रैखाथि होयो बिफां मन्थ्रिफ्रा रैखाथि होनानै जोंनि एरियाखौ मोजाङै डेभेलप खालामनानै लाखिनो हायो। दा रायजो राजा जोङो होबथानो नागिरबाबो होबथानो हाया। दा माखासे दुथांफोरा फैयो मोना गुना दाननानै लाङो। दा बेफोरनि थाखाय जों सरकारखौ गुरैयै खावलायहरनाय जादों आरो। डिपार्टमेन्टनिफ्राय बेयाव नायगिदिंनाय जाया। दा डिपार्टमेन्टखौ एखमबा फैनाय नुयो, एखमबा थांनाय नुयो, खिन्थु सिंसा दा हाबनानै गिदिंना गिदिङा। दा जोङो सिङाव बेरायफैबा नुबाय खालि सालमुराल'सै आरो। दा बेयाव मोनसे माबाबो जायो जोंनि बावखुंग्रि एरियायाव फेस्टिभेल मोनसे जायो। दा बेयाव नानानथा जायगानिफ्राय मानसिफोर फैयो, नायफैयो नुफैयो, बिसोरबो एसे बुंलाङो माथो बावखुंग्रि एथ' मोजां समायना जायगाया मानो लांदां जालांखो। दा बेखौनो जों बिराद दुखु मोननाय जाबाय बिदि खोनानायखाय। बिनि थाखाय जों सरकारखौ गुरै खावलायहरनाय जादों आरो। बिफां दाननाया दासिमबो सोलिबाय थायो। दा दासिमबो सिरि सिरि सोलिबाय थायो। दा जों सालबार बेरायबानो नुयो गोथां दंफां दानफायना दोननाय मानाय। दा सोर दानफायो बेखौथ' जों नुवा। दा दानफायो मा समाव रोगायो, मा समाव लाङो, मा समाव दानफायफैयो, बेखौ जेबो मिथिनो हायैयाव जोङो दा सरकारखौ खावलायनाय जादों आरो।